बागदावखांदों मानसिफ्रा माबोरै जानो हागौ थ' बेबायदि हिसाबै बिथांमोना बयबो सानदों जे नङा जोंना एमएलए आगोलनि एमएलए लरेन्स इस्लारियानो थिगैनो दङ बयजोंबो लोगो लायो बयखौबो समान नायो बिनिखायनो दिनै गोबां मानसिफ्रा जगाजग लादों जे बिथांमोना बयबो काउन्सिला बेलेग जानो हागौ क'क्राझाराव एसे सानो क'क्राझारनि सिफ जाबा मोजां होननानै बे काउन्सिलनि बाथ्रा जानो हागौ आंहा फोथायनाय दङ समस्थियाव आं गोबां जौगानाय लाबोदों खुनु आंना बासा बासि गैया अपोजिसननि मानसिफोर थांबाबो आं जेफोर खामानि मावनो गोनां दं आङो हरो जुदि देबोरगावनि मानसि थाङो सोरबा थिथागुरिनि मानसि थाङो जायफ्रा गामियाव आंनो भट होआ होननानै आं मिथिगौ जोंनि क'क्राझाराव जोंनि बिटिआर हालामाव जाहाथे गोजोन मोनसे थासारि फैयो बेनि थाखायबो डेभेलपमेन्ट खामानिजों लोगोसे गोजोन गायसननो थाखाय हाबा मावनाय जादों आंनो फार्स्ट टाइम आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों बाथ्रा बुंनो मोननाया बे हिसाबै आंहा गोग्गानाय दं क'क्राझारनिबो हिसाबै आरो बेनिखायनो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा फिन आंखौ आरोबाव खेबसे सायख'गोन होननानै आङो इसोरनि खाथियाव आंहा भरसा दं मोनसे गेदेर फोथायनाय दङ इसोराबो आंखौ सहाय खालामगोन इसोरा जुदि मोजां मोनोबा गासिबो रायजो राजाफोरा गोसोफ्राखौ फिदिंनो हागोन बेखौ आं फोथायो 3 नं क'क्राझार विधानसभा बिभागनिफ्राय नैथि खेबनि थाखाय नोंथाङा UPPLनि बिजाथि महरै सायख'जाबाय नमिनेसन बिलाइखौ गथायबाय रायजोफोरनिफ्राय माबायदि एक्सपेक्ट खालामदों मा फोरमायदों थांनाय सिगांनि जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव जेरै रायजो राजाफ्रा आंखौ आशीर्बाद होदोंमोन रायजो राजाफोरनि अननायावनो आङो एमएलए हिसाबै 5 बोसोर बे क'क्राझार समस्थियाव खामानि मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे लेखायैनो आङो जेसे हायो जोंनि क'क्राझार समस्थियाव खामानि मावबोदों जेरै बुंनो थाङोब्ला आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां खामानिफोर दङ बे खामानिखौ सा खोला जेरावबो नायै नायै आङो मोनफ्रोमबो ओनसोलावनो मावनो थाखाय हाबाफारि लाबोदों जों बोसोरफ्रामबो आसाम मालानि लामा मोनबोयो RIDFनि लामा मोनो मुख्यमन्त्री पक्किपथ निर्मान मुख्यमन्त्री पक्किपथ मेरामति मुख्यमन्त्री पक्किपथ बहलीकरन बायदि रोखोमनि स्किम मोनो लामा आरो बे लामाफोरखौ आं जोंनि क'क्राझार समस्थिनि जेरावबो आङो नायै नायै मोनफ्रोमबो हारि हारिसाफोरनि गेजेराव बे लामाफोरखौ मावनानै होदों जेराव नांथारगौ बेबायदियाव आरो बेनि अनगायैबो दिनै आसाम सरकारनिफ्राय मोनबोनाय जेसेबां ब्रिजफोर दङ जेराव औवानि दालांमोन जेराव दंफां दालांमोन बेबायदियाव दायो RCC ब्रिज खालामनानै होनाय जाबाय गोबां जायगायावनो आसाम सरकारनिफ्राय दासिमहालागै जोङो 85 गं माने मडेल अंगनबादि सेन्टार मोनदों 85 गं गामियाव मडेल अंगनबादि सेन्टार हरनाय जाबाय 300निबो बारा दिनै आसाम दर्शननि गेजेरजों मन्दिर बानायनाय जादों जायगा जायगा गिर्जा बानायनाय जादों गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव बे सिबिथाय जे मिरु एबा सिबिसालि थानसालि बेफोरखौ लुफुंनो थाखाय खालामनाय जादों दिनै उल्टापानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हाई स्कुल खालामनाय जाबाय जेराव जोबोद खस्थ'मोन बिथांमोना गोजान गोजान जायगायाव थांनानै फरायहैनो गोनां जायोमोन सरलपारानि एमइ स्कुलखौ आपग्रेड खालामनाय जादों पाटगावनि हाई स्कुलखौ दिनै हायार सेकेन्डारि आपग्रेड खालामनाय जाबाय सिम्बोरगावनि हाई स्कुला दिनै हायार सेकेन्डारियाव आपग्रेड जाबाय बेबायदि सोलोंथायाव बेबायदि माखासे खामानि मावनाय जादों जारबारि हाई स्कुलाव 7 कौटिनि दिनै RIDFनिफ्राय स्कुल बिल्डिं लुजागासिनो दङ बिसमुरि बासबारियाव दिनै स्कुला लुजागासिनो दङ गौरां हाई स्कुलाव दिनै लुजागासिनो दङ सालाकाथि हाई स्कुलाव लुनो थाखाय दायो फाउन्डेसन खालामनाय जाहैबाय पाटगाव हायार सेकेन्डारि स्कुला 2 थालानि बिल्डिं जागासिनो दङ बेबायदि गोबां आंनि समस्थियाव सोलोंथाइ बिफानाव खामानि मावनाय जादों क'क्राझार कलेजआ दिनै इउनिभारसिटि जादों बे इउनिभारसिटियाव जाहाथे लकेल मानसिफोरनि जोंनि काउन्सिलनि जाहाथे आखाइ थायो बेनि थाखाय आं 14था आसाम एसेम्ब्लियाव सोदांनाय मोनसे बिल लाबोदोंमोन आरो बे आंनि सोदांनाय बिलखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार बिथांमोना नाजावदों आरो बेबायदिनो गुबुन इउनिभारसिटिनिख्रुइ एसे आलादायै जोंनि लकेलनि आखायावनो क्षमता थानाय बायदियै क'क्राझार इउनिभारसिटिया दिनै बिल पास जानानै दायो एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंआ दायो बेहाय लुफुंजाबाय 10 कौटिनि बेहाय सेंसन मोनदों आङो दिनै स्पर्ट्सनि खेथ्रआव दिनै रुरेल स्टेडियामा बनरगाव लुफुंजाबाय खालि बेखौ बेखेवनोल' नांसिगौ
दिनै गुबुन जिल्लाफ्रा 60 crore स्टेडियाम मोन्दों नाथाय आङो 100 crore स्टेडियाम मोन्दों दायो बेयो लुजासिगोन क'क्राझार सान्दामारि बड'फा कालचार कमप्लेक्सनि उसुङाव बे स्टेडियामखौ लुनो थाखाय दायो थिक थाक खालामनाय जाबाय क'क्राझार टाउनाव अमृत मिशननि आन्डाराव न'खर न'खर दै जगायनायनि हाबाफारिया दायो मावगासिनो दङ हाब्रुबारियाव दिनै कन्भेन्सन सेन्टार होननानै 700 सिटिं केपासिटिनि बाय एसि रुम बायदिसिना अफिस जेरै क'क्राझार गुवाहाटियाव थानाय मास्क'या बायदि बाहाय दा कन्भेन्सन सेन्टार लुगासिनो दङ बायदि रोखोमनि हाबाफारिफ्रा सोलिगासिनो दङ दिनै बिसमुरि टु सरलपारा दिनै बे लामाया मावगासिनो दङ दायो आधा खावसे फ्राम बाहाय मावनाय जाबाय आरो इलेक्सनसिम फ्राय जोबफ्रामगोनानो बे खामानिफ्रा दिनै बान्दो प्रटेक्सन दिनै क'क्राझार टाउन खाथियाव गौरां ब्रिज बारनानै सार्किट हाउस बारनानै गोलाव बावहाय नोङो खुरखानायखौ होबथानो थाखाय बाव मावनाय जादों पाटगाव टु निज्लागुरिसिम मावनाय जादों बेबायदि गोबां डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनाय जादों आरो लोगोसे जोंनि क'क्राझाराव जोंनि बिटिआर हालामाव जाहाथे गोजोन मोनसे थासारि फैयो बेनि थाखायबो डेभेलपमेन्ट खामानिजों लोगोसे गोजोन गायसननो थाखाय हाबा मावनाय जादों गुबुन हारिसाफोर आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोजोन खौसेथि लाबोनो थाखाय आङो थांनाय जे 5 बोसोर बा बिनि सिगां आं फरायसा आफादाव थानाय समाव बेबायदि माखासे हाबाफारि मावबोनायनि थाखाय थांनाय सिगांनि जे बिसायख'थि देबोरगावआव हाग्रामा महिलारि बिथाङानो MCLAमोन सालाकाथियाव देरहासार बसुमतारियानो MCLAमोन बावखुंग्रियाव दनेश्वर गयारियानो MCLAमोन बनरगाव राजिब ब्रह्मआनो MCLAमोन प्रमिला रानी ब्रह्म बायद'आ बिथाङा केबिनेट मिनिस्टारमोन अब्लाबो बेबायदि क'क्राझार समस्तियाव सारियौफाले सोरगिदिङै बावहाय BPFनि MCLAफोर दङमोन आं जायजों जुजिदों बावहाय बे समाव प्रमिला रानी बायद'सोमोन दा बे समावबो आङो रायजो राजाफोरनि अननाय मोननानै 20,060 बारा भट मोननानै देरहासार जानो हादों बिनिखायनो दिनै आंहा फोथायनाय दङ समस्तियाव आं गोबां जौगानाय लाबोदों खुनु आंना बासा बासि गैया अपोजिशननि मानसिफोर थांबाबो आं जेफोर खामानि मावनो गोनां दं आङो हरो जुदि देबोरगावनि मानसि थाङो सोरबा थिथागुरिनि मानसि थाङो जायफ्रा गामियाव आंनो भट होआ होननानै आं मिथिगौ बिथांमोना कारेन्टनि ट्रान्सफर्मार बिहैयो माबा मोनसे खामानि बिहैयो अफिसनि माबा मोनसे नांगौ आंनाव खुनु बासा बासि गैया आङो बयखौबो समान नोजोरजों नायदों जायनि थाखाय आंना भटआ खमायाखै बारायगासिनो दङ बेनिखायनो एबारनि बे बिसायख'थियावबो आङो देरहासार जानो हागोन BPFनिफ्राय BTCनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा नोंजों टक्कर होनो थाखाय फैदों माबायदि जागोन होननानै सानो आङो नाजावदों जायखि गेलेया मानो गावबागाव हानजा गावबागाव पार्टि होगोन आं एसे आगोलसो बुंदों थांनाय समावबो आंनि क'क्राझार समस्तिनि सारगिदिं BPFआनो देरहाखानायमोन आरो आं जायजों बै समाव माने जुजिलायदोंमोन आंनि कन्टेस्टआ बेबो केबिनेट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्ममोन दिनै सेउलि महिलारिहा बेबायदि गैया जे बिथाङा आगोल बबेबा मोनसे आफादाव थानानै खामानि मावदोंमोन बा पलिटिकेल पार्टिनिमोन दिनै बिथाङा चिफनि माने अनजालि बिसि होननानै रायजोनि मोनसे अनसायनाय मोनदों बिनि अनगायै बेबायदि गुबुन एक्सट्रा बेहा फिल गैया होननानै आङो सानो आरो जिहेतु दा प्रमिला बायद' आरो बिथांमोननि गेजेराव मोनसे जुजिलायनाय जादों बोराबलायनाय जादों आरो बिथाङा बुंदों जेरावनो भाषण थाङो आङो सप्तायाव खनसे रायजोखौ लोगो हमगोन होनना बुंदों दिनै नोंथांमोना आंखौ जेराव इन्टारभिउ लादों बे आंनि MLA सिबिथाय मिरु बिधायक सेवा केन्द्र आं बर' आरो असमियाव नाम दोनदों लवार आसामाव आंनो फार्स्ट बेबायदि बिधायक सेवा केन्द्र एबा MLA सिबिथाय मिरु खालामदों बेहाय आं भारा न' लानानै रायजो राजाफ्रा बेवहाय आंखौ लोगो हमफैयो आंनियाव जुदि एप्लिकेसन होनांगौबा बेवहाय आंनि सासे केरानि आंखौ लोगो मोनाबा बेवहाय होलाङो सहि नांगौबा आं फैबा होलाङो बेबायदि बेवहाय खालामदों बरुवापारा भटगाव बा ओरै हरिनागुरि बे क'क्राझार टाउननि बिथांमोना आंनि न' लावरिपारायाव थाङाजासे बेहाय आंखौ लोगो हमनो हायोमोन सरलपारा उल्टापानि बिसमुरि पाटगाव झाहारबारि बे ओनसोलनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनो हायो बेबायदि खाबुखौ आं खालामना होदों माने सामफ्रोमबो मानसिफ्रा गोसो जाबानो लोगो हमफैनो हायोमोन नाथाय बिथांखौ जों नुदों बिथाङा गावनि बिबुंथियावनो होनदों जे आं सप्तायाव खनसे रायजो राजाफोरखौ लोगो हमगोन दा बेखायनो बागदावखांदों मानसिफ्रा माब्रै जानो हागौ जोंनोथ' गाबोनबो नांनो हागौ दिनै माबा मोनसे जानो हायो जायोबा जों लोगो हमहैनांगोन लकेल MLA हिसाबै दा बिथाङा जे बुंदों सप्तायावसो खनसे लोगो हमगोन दा बियो मोनसे मानसिफोरखौ बागदाव होदों थ' बिदिबा साधारन मानसिखौनो लोगो जायखौ सानफ्रामबो लोगो मोनो आरो माने जायहा
माने खुनु बेबायदि नियम गैया दिनै लोगो मोनगोन गाबोन बेबायदि होननाय गैया थ' बेबायदि हिसाबै बिथांमोना बयबो सानदों जे नङा जोंना एमएलए आगोलनि एमएलए लरेन्स इस्लारियानो थिगैनो दङ बयजोंबो लोगो लायो बयखौबो समान नायो बिनिखायनो दिनै गोबां मानसिफ्रा जगाजग लादों जे बिथांमोना बयबो काउन्सिला बेलेग जानो हागौ क'क्राझाराव एसे सानो क'क्राझारनि सिफ जाबा मोजां होननानै बे काउन्सिलनि बाथ्रा जानो हागौ नाथाय बिटिसिनि बिसायख'थिया आलादा आरो नैबे एमएलएनि इलेक्सननिया आलादा जोंहा गोबां खामानि मावनो गोनां दं एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जायखौ आं थांनाय आसाम एसेम्ब्लियाव बाथ्रा बुंदों जोङो रुलिंआव थानाय हिसाबै माखौबा जोङो एसेम्ब्लियाव बुङो माखौबा जों एसेम्ब्लिनि बाहेरायाव जोङो सरकारजों सावरायो दा बे हिसाबै आंनि जिथु रल थांनाय समाव बेखौ रायजो राजाफ्रा नुबोदों आङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन आंनो फार्स्ट टाइम आसाम एसेम्ब्लियाव बर' रावजों बाथ्रा बुंनो मोननाया बे हिसाबै आंहा गोग्गानाय दं क'क्राझारनिबो हिसाबै आरो बेनिखायनो क'क्राझारनि रायजो राजाफ्रा फिन आंखौ आरोबाव खेबसे सायख'गोन होननानै आङो इसोरनि खाथियाव आंहा भरसा दं मोनसे गेदेर फोथायनाय दङ इसोराबो आंखौ सहाय खालामगोन इसोरा जुदि मोजां मोनोबा गासिबो रायजो राजाफोरना गोसोफ्राखौ फिदिंनो होगोन बेखौ आं फोथायो